खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो बे गथ'नि बागै आङो हरखाबै नोंथांमोननिसिम भिडिअ लाना फैनाय जाबाय लोगोफोर। जोबोद दुखुनांथाव जाथाय लोगोफोर दिनै बे भिडिअखौ नुनानै आरो लोगोसे बिथांमोननि न'खराव दिनै जोबोर माने ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव जाथाय नङा होनबा बिथांमोनखौ नुनानै। नोंथांमोननो बिथांमोननि बागै आरो बे गथ'नि बागै आङो फंनैसो बाथ्रा बयनिफ्रायनो बुंनो फैदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो। दिनै नोंथांमोननि गेजेराव दहायनि बे ससे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना बे जिहेतु गथ' आरो बिमा आरो बिसोरनि न'खर नङा होनबा बिथांमोननि भिडिअआ माने भाइरेल जानाया एसे गोबाव जाखाबाय। ओमफ्राय आरो खेबसेबाव फिन बे गथ'नि बा न'खरनि भिडिअआ फिन माने भाइरेल जादों। दा आं दिनै बिथांमोननि न'खरनि बागै आरो बे गथ'नि ओमफ्राय फेमिलिफोरनि बागै फंनैसो बुंनो थाखाय फैदों। ओमफ्राय लोगोसे जोंनि दानि बे BTCनि सरकार बिथांमोननिसिम आङो खावलायगोन जाहाथे बै गथ'आ दा माने स्कुल फरायनायाव थांलाय फैलाय जोबोर दुखु खस्थ' जायोनो। ओमफ्राय बेजों लोगोसे बिमाया जोबोर खस्थ' खालामनानै फोरोंबायदों नङा होनबा। नोंथांमोना नुखाबाय बयबो माने दुखु मोनो, माने आं नुनानै दुखु मोनदों जोबोर। बे गथ'नि बागै न'खरनि बागै नुनानै अबस्थाया जोबोर गाज्रि। ओमफ्राय बै जिहेतु भिडिअआ भाइरेल जानानै गोबां मानसिफोरा एसे एनला बिथांमोननि न'खरखौ नायहरदों। ओमफ्राय खोनानो मोनदों BPFनि सोद्रोमाफोरा सोरबा फैनानै साइकेल होफैदों, एसे एनला जि हाय खरसा होदों। ओमफ्राय बेखिनि जिहेतु होनाय बे माने थोजासे नङा जोंनि थाखाय। आं दा हाग्रामा सार बिथांखौ बेखौनो खावलायो बिथांमोननि जिहेतु न'खराव एसे एनला सरकारनिफ्राय मासै मास फैबाय थानाय मोनसे रां आरो अनसुंथाइफोर होयो होननानै जाहाथे बिथांमोननि न'खरा एसेबाबो दावगानो हानाय, जिहेतु बिथांमोननि न'खर सालायनायाव आरो बे गथ'खौ फोरोंनो नङा होनबा। दा आं बेखौनो खावलायो बिथांमोननि न'खरखौ नुयोबा जोबोर सरकारि न'बो मोनाखै खोमा दासिमबो। ओमफ्राय मासे जिहेतु बे हिन्जावनि अरुनदयफोर दंना गैया, अरुनदय मोनसे स्किम दङ नङा होनबा मासे मास जिहेतु 1200-1300 हाबनाय, बेफोरबायदि स्किमखौ खालामना होनांगौ। लोगोसे रासन कार्ड मोननायफोर दंना गैया बेफोरबायदिखौ माने गासैखौबो डिटेल्स सोंनानै गामिनि जायफोर गेदेर गावबुराफोर बिथांमोना बेफोरबायदिखौ फेसिलिटिखौ खालामना होनाया मोजां जागौमोन आरो। ओमफ्राय लोगोसे बे गथ'खौ थांलाय फैलाय खालामनो थाखाय मोनसे स्कुला जुदि गोजान जायोबा थानायनि थाखाय मोनसे बेबस्था खाथियावनो बा स्कुल खाथियावनो बेफोरबायदि सुबिदा खालामना होयोबा मोजां जागोन सानो। मानोना बे गथ'आ थाबायनाय माबानायाव थांलाय फैलायाव जोबोद खस्थ'। ओमफ्राय दा बेनो आरो लोगोफोर, आं नुनानै जोबोद दुखु मोनदों न'खराव। जिहेतु फेमिलियाव हौवा दंना गैया मिथिया आंबो, खिन्थु भिडिअखौबो आं बारा मोजाङै माने क्लियारिफिकेसन मोनाखै। जाहाथे आं आरो मोजां क्लियारिफिकेसन मोनोबा बेनि बागै आं गुवारै फोरमायगोन नोंथांमोननो। आं दा बेखौनो हाग्रामा सारनि बिथांनिसिम लास्ट जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे बिथांमोननि न'खरा फरायनाय आरो जौगानाय लोगोसे न'खरखौ दैदेनलांनायाव एसे जाहाथे बिथांमोना रां अनसुंथाइ मासै मास नङाबाबो मोनसे मोजां बेबस्था खालामना होयो, बेखौनो खावलायनाय थाबाय। थेंक इउ स' माच।